लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो फ्लिपकार्टनि गेजेरजों बुस्थुफोरखौ माबोरै अर्डार खालामो। दा गोबां मानसियानो रोंखायो आरो गोबां मानसिया सोरबा सोरबा रोङा। बेनिखायनो दिनै आङो मोनसे जुथा बिहरनो सानदों बे फ्लिपकार्टनि गेजेरजों। दा नोंथांमोना जायफोर बिहरफेराखै, फ्लिपकार्टआवबो माबोरै बिहरनांगौ मानांगौ, बेफोरखौ नोंथांमोना मोनथियाखैब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायबानो जाबाय। आं दा फ्लिपकार्ट एप्सखौ अपेन खालामनानै लाबाय। फ्लिपकार्ट एप्सखौ अपेन खालामनायनि उनाव जेब्ला नोङो गोदान एकाउन्ट खुलिगोन, अब्ला बेबायदि अपसन नुजागोन। दा नोंथाङा बेयाव नोंथांनि लेंगुवेजखौ होनानै लाबानो जाबाय। जेरै जोंना कमन लेंगुवेजआनो जाहैबाय इंलिस। दा बेयाव आङो आंनि नाम्बारखौ होनानै लानोसै। नै मबाइल नाम्बार बिखायो बेयाव। दा आङो बेयाव आंनि नाम्बारखौ होनानै लानोसै। मबाइल नाम्बार होनाय लोगो लोगो नोंथांनाव अटिपि फैगोन। अटिपि फैनायनि उनाव नोंथांमोना अटिपिखौ साबमिट खालामबा बेबायदि अपसन नुनो मोनगोन। नोंथाङा बेखौ स्किप खालामनो गोसोबा स्किप खालामनानै लानो हागोन। दा आङो बेयाव जिखुनु बुस्थुफोरखौ सेलेक्ट खालामनानै लानोसै। दा बिनि उनाव नोंथांमोना नैबे कन्टिनिउ टु फ्लिपकार्ट बे अपसनाव थुनानै होनांगोन। दा आं बे अपसनाव थुबाय। बिनि उनाव नोंथांमोना बेबायदि अपसन नुनो मोनबाय। लोगोफोर, नै नोंथांमोना जेखौ बिहरनो गोसो बेखौनो बिहरनानै लाबानो जाबाय। नोंथांमोना जेखौ गोसो, जेरै हेडफननिफ्राय लानानै मबाइल, घरि थरि, मा गोसो बेखौनो बिहरदो। दा आङो मोनसे मबाइल नायनायनि। लोगोफोर, नै मबाइल आन्डार 10,000निखौ नांगौना नोंथाङा 7,000नि मबाइल नांगौ, बेखौ नोंथाङा सार्च खालामनानै बिहरबानो जाबाय। आरो नोंथाङा मा मबाइलखौ नांगौ, नोंथाङा भिभ', अप्प' बायदिसिना, नोंथाङा माखौ फसन्द जायो बेखौ नायनानै लानानै बिहरबानो जाबाय। दा लोगोफोर, आंना मबाइलनि गोनांथि गैया, आंना अलरेडि मबाइल दंखायो। दा बेनिखायनो आङो मोनसे जुथा जरासे बिहरनो सानदों। दा आं बे सार्च आइकनाव क्लिक खालामनानै नै बाहाय आङो सार्च खालामनोसै शु मेन। दा नोंथाङा बेयाव मा ब्रेन्डनि जुथाखौ गाननो मोजां मोनो बेखौ लिरफानानै बिहरोबा साबसिन जायो। दा आं बेयाव पुमा ब्रेन्डनिखौ गाननो मोजां मोनो नालाय, ओंखायनो पुमा सार्च खालामदेरनानै होबाय आङो। लोगोफोर, नै दा पुमा कम्पानिनि जुथाया गोबां फैबाय। लोगोफोर, नै स्क्रिनाव। दा नोंथाङा जेखौ फसन्द जायो बेखौनो बिहरनानै लाबानो जाबाय नायनानै। आं दा जिखुनु मोनसे जुथा, पुमा जुथा बिहरनो सानदों। दा आङो नैबेखौ नायनायसै। नै लोगोफोर, दा बेयो माबायदि जागोन आङो। आरो नोंथाङा दस्रा नायबावनोबा दस्रा नायनो हागोन। दा नै नोंथांमोना आरो नोंथाङा बिसिबां प्राइसनि जुथाखौ गानगोन, बिसिबां नाम्बारनि जुथाखौ गानगोन, बियो गासिबो श' जाजोबगोन। लोगोफोर, दा आं नैबे जुथाखौ मोजां मोनदों। दा बिनि प्राइसआ जाहैबाय 1450 थाखा। दा लोगोफोर, साइजखौबो नोंथाङा मोजाङै नायनानै लाखानांगोन, नोंथाङा बिसिबां साइजनि जुथाया नोंथांनाव हामो। दा नैबेयाव होनाय दङ 7 नाम्बार, 9 नाम्बार, 10 नाम्बार। मोनथाम नाम्बारनि जुथाखौल' बेयाव नोङो मोननो हासिगोन। लोगोफोर, नै 7 नाम्बार, 9 नाम्बार, 10 नाम्बार। 6 नाम्बारजों 8 नाम्बारजोंखौ नोंथाङा मोननाय नंला, मानो होनोब्ला बेयो स्टकआव गैथ'ला जानो हागौ। दा आंना 9 नाम्बारसो हामो। लोगोफोर, दा आं 9 नाम्बारखौ सेलेक्ट खालामनानै लानोसै। दा 9 नाम्बारखौ सेलेक्ट खालामनानै नैबे कन्टिनिउआव होनोसै। आङो 9 नाम्बारखौ सेलेक्ट खालामबाय। दा नैबे कन्टिनिउआव क्लिक खालामनानै होनोसां। कन्टिनिउआव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नै नोंना डिलिभारि टु होननाय मोनसे अपसन नुजाबाय। लोगोफोर, बे डिलिभारि टुआव नोंथाङा मा एड्रेसखौ होगोन बा नोंथाङा मा जायगानि बेखौ मोजाङै नायनानै लानांगोन। दा आरो नोंथाङा बेयाव माबाफोर भुल मोनदोंबा नैबे एडिट अपसनाव क्लिक खालामनानै नोंथाङा मोजाङै फिलाप खालामनानै लाफिननांगोन। दा आं बेयाव मोजाङै फिलाप खालामनानै लाफिनसै। लोगोफोर, दा आं बेयाव आंनि नामखौ होनानै लानोसै। दा आं बेयाव आंनि नामखौ होनानै लानोसै, रहित बर'। दा बिनिफ्राय फन नाम्बार होनांगोन। लोगोफोर, नै फन नाम्बार रिकुवायार्ड, बेयाव नोंथाङा नोंथांनि फन नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय। दा आं बेयाव आंनि फन नाम्बारखौ होनानै लानोसै। बेनि उनाव नोंथांमोना नै बाहाय नै एल्टारनेट फन नाम्बार, नोंथाङा न'खरनि मबाइल नाम्बारखौ होनानै लाबानो जाबाय। लोगोफोर, आरो नै बाहाय पिनकडखौ होनानै लादो। बेनि उनाव नोंथांमोना नैबे कन्टिनिउआव होदो। लोगोफोर, दा आं कन्टिनिउआव होनोसै। कन्टिनिउआव होनायनि उनाव नोंथांमोना बेखौ अनलाइनबो केस खालामहरनो हागोन, अनलाइनबो दाननो हागोन फैसाखौ, नङाबा नोंथाङा बेखौ केस अन डेलिभारिबो खालामनो हागोन। नै बेहाय गाहायाव होनाय दंखायो, नै केस अन डेलिभारि, मानि जेला जोङो बुस्थुखौ मोनगोन अब्लासो फैसाखौ होगोन। केस अन डेलिभारिखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। दा आङो नैबे प्लेस अर्डाराव होनोसै। बिनि उनाव नैबे कनफार्माव होबाय। लोगोफोर, नै आंना दा कनफार्माव होनाय लोगो लोगो आंना नै साक्सेस, मानि अर्डार प्लेस, मानि आंनि जुथा बिहरनाया अर्डार जाबाय। लोगोफोर, दा आंनाव कल फैनो हासिगौ। दा आंनाव मोनसे कल फैनो हागौ। नै आं दा बेयाव माबा। माबा माबि कुपन गिफ्टफोर मोनलाबायबाय गावसिनिफ्राय। दा बेखौ नोंथाङा नायनो हागोन नै लोगोफोर। दा आंनो बेखौ गोनांथि गैया, दा आं बेखौ केन्सेल खालामनोसै। दा बियो आंनि थाखाय जेबो इम्परटेन्ट नङा। नै दा आंनि माबानिफ्राय फ्लिपकार्ट कम्पानिफ्राय आंना नै दा कल फैबाय लोगोफोर। दा नोंथांमोना बे कलखौ रिसिभ खालामनानै लाबानो जाबाय, नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय बे कल। लोगोफोर, बे कलानो जाहैबाय मानि नोंथाङा बेसेबां दामनि बुस्थु बिहरदों बा नोंथाङा मा बुस्थु बिहरदों बेखौ कनफार्म खालामनो थाखाय कल फैयो गावसिनि कम्पानिफ्राय। दा नोंथांमोना बेखौ गोसोबा खोनासंनो हागोन बा गोसो गैयाबा दानहरनो हागोन। दा आङो नै बेखौ रिसिभ खालामनानै दसे थानानै दानहरबाय लोगोफोर। दा बेयाव नोंथांमोना नैबाहाय नुनो मोनदों नोंथांनि एड्रेस, नोंथांनि नाम, नोंथांनि जायगानि नाम, नोंथांनि पिनक'ड, नोंथांनि डिस्ट्रिक्ट। नोंथाङा बेखौ माबाफोर भुल मोनदोंबा चेन्ज अपसनाव होनानै चेन्ज खालामफिननो हागोन। दा नोंथांमोना बेखौ माइ अर्डाराव थांनानै नायनो हागोन नोंथांनि बुस्थुआ बेसेबांसिम सफैखो बा नोंथांनि बुस्थुआ पेकेज जादोंना जायाखै, नोंथांनि बुस्थुआ अबे लामासिम सफैखो नोंथाङा बेखौ नायनो हागोन। नै लोगोफोर, नैबेहाय दंखायो माइ अर्डाराव थांबानो नोंथाङा नुनो मोनगोन। अर्डार कनफार्माव नै टुडे दिनै बिहरदों, दिनै खय थारिख बे बारायखौ नुगोन। आरो नोंथाङा बेखौ केन्सेल खालामनो गोसोब्ला केन्सेल खालामफिननो हागोन। मोजां मोनाखैब्ला नोंथाङा नैबे I want to cancel my order होननाय अपसनाव क्लिक खालामनानै गोसोबा केन्सेल खालामफिननो हागोन लोगोफोर। दा आङो बेखौ केन्सेल खालामथ'ला लोगोफोर। दा आंनि थाखाय आं बेखौ बिहरनानै नायगोनसै। दा लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे भिडिअखौ लाइक खालामनानै होबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ नायबाय थानो गोसो जादोंब्ला नोंथांमोना खाथियाव थानाय नटिफिकेसननि बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। बाय बाय लोगोफोर।